एनडिपिखौ मा खालामदों फेरेंगा नोङो दिनै मानसिफ्रा हालाय हाबाय एनडिपिफ्रा एक्स एनडिपिखौ मा खालामदों बिनि फारसे नोंहा दायित्व लानांगौ दिनै बावखुंग्रि बायदि दा खालामहै नोङो एनडिएफबिर সংগ্ৰামী সদস্যসকলৰ বাবে প্ৰত্যেকজন কেডাৰৰ বাবে পুনৰ সংস্থাপন বা ৰিহেবিলিটেশ্যনৰ কাৰণে 15 লাখ টকাকে প্ৰত্যেকজন ব্যক্তিক পুনৰ সংস্থাপনৰ পেকেজ প্ৰদান কৰা হ'ব বুলিও কেন্দ্ৰ চৰকাৰে কৈমান হৈছিল কিন্তু তেনে স্থলত এনডিএফবি আৰু কেন্দ্ৰ চৰকাৰৰ মাজত হৈ যোৱা বহুলানি আলোচনাৰ পিছত এই নিৰ্ধাৰিত হোৱা মডেলিটি কি কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই নৎছাত কৰি নিজাববীয়াকে এক নিম্ন মানদণ্ডৰ প্ৰস্তাৱ কেন্দ্ৰ চৰকাৰলৈকে আগবঢ়ায় এয়া আজিৰ দিনত ৰাইজৰ বাবে এক নুবুজা হাতৰ হৈ পৰিছে फेरेंगा नोंथाङा बावखुंग्रियाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय लांनानै जोंनि बर' फिसाखौ मानो गाज्रि आखल बाहायहैदों बावखुंग्रिया आं जेराव रायजो जादों आं जेराव हाबा जादों बे बावखुंग्रि समस्तिनि आरो बे बावखुंग्रि समस्तिजों जोङो कन्टिनिउ 2005 सननि जेला माने राजनीतिक भाबै जोङो माने गिबि खेबनि थाखाय जों जेरै काउन्सिल फैनाय बे समनिफ्राय लोब्बा दङ आरो बिनि सिगांनिफ्रायबो बावखुंग्रिया आंनि थाखाय जोनोम जायगा बायदिखौनो बुंजायो दा बे जायगानि मानसिफोरखौ आं गासिबो मिथिलायो आरो नैबे थांनाय 22 बोसोर जाबाय 2003 सननिफ्राय बेहाय दनेश्वर गयारिया 2005 सनाव निर्दलीय हिसाबै गेलेदों बियो बेनिफ्राय फैदों दा बेहाय दनेश्वर गयारि हिसाबै बेहा कुनु गुन्दा फिनांगौनि कुनु प्रयोजन जायाखै बिपिएफआ बावखुंग्रियाव कुनु रोखोमनि सोरबा गाज्रि आखुनि मानसिखौ लाखिनानै गाज्रि खामानि मावनांगौनि गोनांथियानो गैया आरो आं मिथिबाय दिनैसिमबो गैया आरो दनेश्वर गयारि हिसाबै व्यक्ति हिसाबै एज ए पार्सन दनेश्वर गयारिया बेबायदि मानसि नङा स्कुटि गाखोनानै सोरांबानो बे मानसिनि न'आव थांनानै बयनिबो लोमजानाय साजानाय नायनानै जोबोद अनलायनानै गावनि न'खर बायदि थाबोनाय मानसि बेवहाय दनेश्वर गयारिखौ फेजेननो हागोन बायदि कुनु मानसियानो हाया फेरेंगाखौ गोजानाव दोन दिनै फेरेंगाया बे जायगायाव थांनानै गाव जेंगोनखौ सिखार खालामाजासेनो बेयो बेवहाय गुन्दागिरि खालामहैनानै आरो दनेश्वर गयारिखौ गुन्दा फिथायनानै बदनाम खालामनो नागिरनाया बे जोबोद लाजिथाव आं निन्दा खालामो फेरेंगा साबधान जानाया मोजां नोंथाङा बर' जाथिनि गेजेराव बेबायदि अन्याय बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव माने बिच्छेद दालाबो फेरेंगा नोंथाङा बावखुंग्रियाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय लांनानै जोंनि बर' फिसाखौ मानो गाज्रि आखल बाहायहैदों बिसोरबो बर' फिसा नों जायनो बाथुल होदों सिखा होदों लहा लाहोदों जों आबो मिथिखाबाय बेबायदि खामानि मावहोनानै नों मा खालामनो नागिरदों बिसोरनि न'खरनि बिमाफ्रा लाजिदों बिसि फिसा लाजिदों दुखु मोनदों मानो बेबायदि आखलखौ बाहायदों गावबा गाव न'आव दोनहरखाथों फिसाबो संसार दङ आं गथ'फोरखौ बुजिनाय नङा जायफोर फेरेंगानि जानाय खामानि मावदों नाथाय फेरेंगा नोंनि गालखाबा जेरै गाज्रि आखलखौबो दा बाहायदों नोङो गावहानो जायगा गैया बिथा गैयै मानसिया गुबुन गुबुन जायगायाव थांनानै असान्थिखौ दाखालाम नोङो एनडिपिखौ मा खालामदों फेरेंगा नोङो दिनै मानसिफ्रा हालाय हाबाय एनडिपिफ्रा एक्स एनडिपिखौ मा खालामदों बिनि फारसे नोंहा दायित्व लानांगौ दिनै बावखुंग्रि बायदि दा खालामहै नोङो आङो खावलायदों आरो सासे बर' बिमा जानानै फेरेंगानि आं बे आखुखौ जोबोद निन्दा होयो दा बियो मोननै समस्तियाव गेलेगोन बेवहाय बियो निसिमा आरो बावखुंग्रिखौ 100% फेजेननो हाथारगोन होननानै बुंदों दा नोंथांमोननि नोजोरावहाय निसिमा आरो बावखुंग्रि समस्तिया माबायदि कन्डिशनाव दं बिपिएफ हिसाबै फेरेंगाया कठिन चिराङाव आं दा कठिन चिराङाव दंथ'यो दे कठिन चिरांनि आङो ब्लक अफिसाव दङ दिनै 100निबो बारा बिपिएफनि मानसिफोर जइन जादों दिनै बिपिएफआव जइन जादों आंनि आखाइजों आं जयनिं खालामनानै गोजोननाय मोनदों कठिन चिराङा गावनि थानाय समस्ति बेहाय बे सिटिं एमसिएलए काम पिएम बेहाय थानानै खामानि मावनानै बिथाङा बिनि रायजो राजानि प्रतिसो रायजो राजाजों अनसायजानांगौमोन मा नांनानै बिथाङा बे कठिन चिरांखौ नागारनानै बावखुंग्रिनि बे माने बानो जायगा गैयै बावखुंग्रियाव फेरेंगा दाउ बाथावखौ बिफाङानो गैया बासा लानायाथ' दुरेर खोथा गोजाननि बाथ्रा बिथाङा बहाय मानो बाहायखो मानो बिनिफ्राय बावखुंग्रियावथ' देरहानो हाया आरो बिनिफ्राय बिथाङा मानो जोंनि बिना आंनि अनजालि बिनानाव बिना गयारिनि लांगोनानि बिफाङावसो मानो बाहायखो आं खोनानायावथ' बे बिफाङावबो फेरेंगा बासा लानो हानाय जायगायानो गैया मैया आं हाग्रामा महिलारि सारजों हेलिकप्टारजों थांनानै आङो निसिमायाव दंहैयोमोन बेनि जेसेबां लोब गेदारिं मैयानो हाग्रामा सारा डिक्लेयार होदों बे देरहाखाबाय होननानै बे नोजोराव फेरेंगाया जे निसिमाव देरहागोन बेथ' बिराद गोजाननि बाथ्रा बेवहाय जेम्स बसुमतारी फेजेननो हानायनि बेहा उमफान गैया दिनै नैबे जोंनि हाग्रा ओनसोल लाइमुथि गोबोरखि आइना बाजार बेफोरबायदि जायगायाव माने निसिमानि गोबां भटारफोर दङ बिथांमोनजोंनो आं गोरोबनानै दङ बिथांमोनखौ बयखौबो खावलायदों जे नोंथांमोना जेराव फिसाया मानो बिपिएफनिखा बिपिएफनो भट होनांगौ
दाथ' बिथांमोना एकमत दिनैबो जयन्त एनआरसि बिथांमोनबो दंमोन होमबा बे बेलायाव बोरैहाय फेरेंगा देरहानाय सम्भब नङा बिथाङा बे सिमांखौ नुनाया गार फेरेंगा नोंथाङा निसिमावबो देरहागोननि सिमांखौ गार आरो बावखुंग्रियाव जे आखलखौ मुगैथाव आखल बर' हारियाव बेबायदि मुगैथाव आखल गथ'खौ लानानै खुनुदिन जाफेराखै बे आखलखौ दाखालाम भटआ होथों रायजोफ्रा नोंहा खाफालाव दङबा देरहागोन खिन्थु गाज्रि आखलखौ दाबाहाय बावखुंग्रिखौ देरहानो हाखाया 14 चिरां हिसाबैहाय गेदेर सुबुं गौमाखौ माब्लानि समाव बानायनाय जागोन मेडाम बिपिएफनि साइडनिफ्राय 14 चिरां दुवार हिसाबै जोंहा बिजाथिया मानगोनां हाग्रामा महरै बिथाङा 40टा समस्तिखौ जेरैबायदि खस्थ' खालामनानै जेरैबायदि गिदिंदों एखेबारे गहपुरनिफ्राय श्रीरामपुरसिम जेरैबायदि बिथाङा गिदिंदों बे गिदिंनायाव बिथाङा 14 चिराङाव बिजाथि हिसाबै जोबोद नांथाबनो हायाखै नाथाय नैबेखौ बाख्नायनांगोन नमिनेसन होखांनायनि उनाव बिथाङा मोनफ्रोमबो प्राइमारियाव हाबखांजोब्बाय हाग्राथिबो हाबैबाय बिथाङा लाइमुथि जरखानि जेरावबो बिथाङा थांखांबाय बेनिफ्राय बिथाङा आरोबाव मोनसे दाख्लै मोनथाम प्राइमारिजों मोनसे हेलिकप्टारजों फैनानै प्रग्रामखौ खालामबाय आं आसा खालामो नैबे 15 तारिखआव बिथांनि मोनसे प्रग्राम दङ खारन बिथाङा लाइमुथियाव थांनायनि बाथ्रा होदोंमोन दलमानियाव थांनायनि बाथ्रा होदोंमोन नाथाय बेवहाय फायार ब्रिगेड गारिया थांनो हाया खारन बे गभर्नमेन्टनि खोथा पार्टिसन गैया बेनिखायनो बेवहाय लाहैनाय जायासै माने जोङो साइकेल लाबाय दंबा साइकेल लानाय जाबाय आं आसा खालामदों बेवहाय जोङो 15निफ्राय 20,000 गेदारिं जागोन आरो बे जागोन आरो हाग्रामा सार फैयाबाबो रायजो राजाफ्रा लुबैदों जोबोद गोजोनदों बिथांमोनहा हाग्रामा सारखौ केन्डिडेट मोननाय हिसाबै साफ्रोमबो रायजो राजा गोजोनदों आरो हाग्रामा सार बेवहाय केन्डिडेट हिसाबै फैनायनि फोरमानानो बेनो बे दिनै गामियावनो दोलै नोगोरै बिपिएफआव जइन जाफैदों खाम्फा बरगयारिया 14 चिराङाव बिपिएफनि जोलैखौनो गैया खालामनो नागिरदोंमोन नाथाय नैबे चेलेन्जजों फैदों बिपिएफआ सिगाङाव जेसेबां गोरामोन बेनिफ्राय गोरासिन जानायखौ जिहेतु आं बे 14 चिराङाव दंबाय थायो 6-7 मासनिफ्राय दंबाय थायो ओंखायनो रोखायै बुंनो हायो बे 14 चिराङा हाग्रामा सारा देरहागोन थेंक इउ केन्द्र सरकार और एनडिएफबिर মাজত অনুষ্ঠিত হওয়া বহুলানি শান্তি আলোচনার পিছত প্রস্তাবিত বড় শান্তি চুক্তির বাবে এখন মডেলিটি তৈয়ার করা হয়েছিল আৰু সেই মডেলিটিৰ অনুযায়ী এয়া নিৰ্ধাৰণ কৰা হৈছিল যে বড় ভূমিৰ সাৰ্বঙ্গীন উন্নয়নৰ স্বাৰ্থত কেন্দ্ৰ চৰকাৰে এক বিশেষ 10,000 কোটি টকীয়া স্পেশাল পেকেজ প্ৰদান কৰিব তদুপৰি প্ৰত্যেকটা বিটিআৰ অঞ্চলত বা বিটিসি অঞ্চলত অন্তৰ্ভুক্ত হৈ থকা প্ৰত্যেকটা ভিসিডিসিৰ বাবে 30 কোটি টকীয়াকৈ বিশেষ পুঁজিৰ আবণ্টন কৰা হ'ব বিটিআৰৰ শিক্ষাৰ্থীসকলৰ উচ্চ শিক্ষাৰ বাবে আইআইটি অৰ্থাৎ ইণ্ডিয়ান ইনষ্টিটিউট অফ টেকনলজি আৰু আইআইএম ইণ্ডিয়ান ইনষ্টিটিউট অফ মেনেজমেন্টৰ প্ৰতিষ্ঠা কৰা হ'ব আৰু সকলোবোৰ গোচৰ যিবোৰ গোচৰ এনডিএফবিৰ সদস্যসমূহৰ বিৰুদ্ধে ৰুজু হৈ আছিল প্ৰত্যেকটা এনডিএফবিৰ বিৰুদ্ধে ৰুজু হোৱা গোচৰবোৰ প্ৰত্যাহাৰ বা উইথড্ৰ কৰা হ'ব আৰু ইয়াকে ধৰি আনুষংগিকভাৱে বহুবোৰ দফা সন্নিৱিষ্ট হৈ আছিল যেনেকৈ বড়ো ৰেজিমেণ্ট বিটিআৰৰ বাবে বা বড়ো অঞ্চলৰ ৰাইজৰ বাবে এক বড়োলেণ্ড ৰেজিমেণ্ট বা বড়ো ৰেজিমেণ্ট আৰ্মিত প্ৰতিষ্ঠা কৰা হ'ব এইবিলাক দফা সাঙুৰি এনডিএফবিয়ে কেন্দ্ৰ চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰি এখন দুই পক্ষই মানি লোৱা এখন মডেলিটি তৈয়াৰ কৰিছিল আনকি তাত এনডিএফবিৰ ভাতৃপ্ৰতিমসকলৰ বাবে বা এনডিএফবিৰ সংগ্ৰামী সদস্যসকলৰ বাবে প্ৰত্যেকজন কেডাৰৰ বাবে পুনৰ সংস্থাপন বা ৰিহেবিলিটেশ্যনৰ কাৰণে 15 লাখ টকাকে প্ৰত্যেকজন ব্যক্তিক পুনৰ সংস্থাপনৰ পেকেজ প্ৰদান কৰা হ'ব বুলিও কেন্দ্ৰ চৰকাৰে কৈমান হৈছিল কিন্তু তেনে স্থলত এনডিএফবি আৰু কেন্দ্ৰ চৰকাৰৰ মাজত হৈ যোৱা বহুলানি আলোচনাৰ পিছত এই নিৰ্ধাৰিত হোৱা মডেলিটি কি কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই লচ্ছাত কৰি নিজাববীয়াকে এক নিম্ন মানদণ্ডৰ প্ৰস্তাৱ কেন্দ্ৰ চৰকাৰলৈকে আগবঢ়ায় এয়া আজিৰ দিনত ৰাইজৰ বাবে এক নুবুজা হাতৰ হৈ পৰিছে হয়তো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই নিজৰ ৰাজনৈতিক স্বাৰ্থৰ বাবে নিজৰ ৰাজগাদীত অধিষ্ঠিত হ'বৰ বাবে তেওঁ শাসক পক্ষৰ প্ৰিয় পাত্ৰ হ'বৰ বাবে তেওঁ এক নিম্ন মানদণ্ডৰ চুক্তি স্বাক্ষৰ কৰিলে নেকি এয়া ৰাইজৰ মাজত আজিৰ দিনত বহু চৰ্চিত এক প্ৰশ্ন আৰু মই ইখিনিয়ে ক'ব বিচাৰো যদি এনডিএফবি আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ মাজত হোৱা চূড়ান্ত হোৱা বা নিৰ্ধাৰিত হোৱা মডেলিটিৰ ভিত্তিত বিটিআৰ চুক্তিখন বা তৃতীয় শান্তি চুক্তিখন স্বাক্ষৰিত হ'লহেঁতেন তেতিয়াহ'লে উক্ত তৃতীয় বড়ো শান্তি চুক্তিত কিন্তু আইআইটি থাকিলে হয় আইআইএম থাকিলে হয় বড়ো ৰেজিমেণ্টৰ প্ৰতিষ্ঠাৰ দফা থাকিলে হয় বড়োলেণ্ডৰ সাৰ্বঙ্গীন উন্নয়নৰ বাবে 10,000 কোটি টকীয়া অৰ্থাৎ 10,000 crore স্পেশাল পেকেজ সন্নিৱিষ্ট থাকিলেহেঁতেন বড়ো নিবনুৱা সমস্যা সমাধান হ'বৰ কাৰণে বা জাতি ধৰ্ম নিৰ্বিশেষে বিটিআৰবাসী ৰাইজৰ নিবনুৱা সমস্যাৰ সমাধানৰ বাবে বড়ো ৰেজিমেণ্ট প্ৰতিষ্ঠাৰ কথা সন্নিৱিষ্ট হৈ থাকিলে হয়
প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কি কাৰণে তৃতীয় বড়ো শান্তি চুক্তিত এইবোৰ দফা ৰাইজৰ স্বাৰ্থত সন্নিৱিষ্ট নকৰিলে, এয়া কিন্তু আজি NDFB সংগ্ৰামী ভাইৰ সমূহৰ লগতে সমূহ বিটিয়াৰবাসী ৰাইজৰ কাৰণে এক আশ্চৰ্যজনক বিষয় হৈ গ'ল।